lamjago tikring tv channel light dong no tini hai no hai tekaisia viral topic no jung salain digi thawnai ang bumung to saya norok video no mangkle nugui manna ang obono sanam jungo जों दिनै जोंनि तिब्रासा एबा जिन तिब्रा दफा 19 दफानि बिसिङावनो जों दिनै आबहावाय गोबां जायगायाव जों प्रति इयारावनो जों मासाके आबहावाके फायमानि नुगो किन्तु आबहावाके जदि फाक्यांके प्रक मुंसा भाइरेल खायै प्रक क्लुस जोङै थाङो एबा नुजागियाङै थाङो जों एमन समाव जों गोबां नुगै फैना नरक गोबां नरकनि लिस्ट दंफोर मानो एबा नरक सिनुइफोर दं मानो जों दाबो खायनो हाय टेगायसा नुकसाबका मताय मामानि मुंबै सालाव गांके मताय मानमानि मुंगै रां कालेक्शन खायाव रक केंके हिंदी गान दामबै मोसालायो किन्तु आबो एकटा तिब्रानि सिनि तिब्रासानि रीतिनीतिनि बायरायाव क्लायो जों दिनै जतन सायमानो जतन मताय मानमानि आं दिनै ककनो सानान थांगिया बिसास खाया ककनो सानान थांगिया मताय मानमानि ककनो बिसास खायो जतन बिसास खायो किन्तु बिसास खायमानि मते तंगिया गांके केबो बिसास खायजों हे तंगिया बिसास करै इंगै थानाय एबा नेक्स्ट जदि मानियो तंके हामरि मानियो तंगांके बनो फनो बिसास खायां थानाय उ कयेकजन जे फालतु साला रां कालेक्शन खायो हरंके हिंदी गान दामो मोसामानि हायनो बनबो अबुय बिसास खायां थानाय नायदि जों अबनो नायखांके नुकजागो प्रति इयारावनो एकजन থেকে দুইজন सोशल मिडियाव फायै तामो सानाय केबो तामो मानफो केबो फालगातार मानफो आबो हेरक फाय सोशल मिडिया गोबां मा फायै भाइरेल अंगै तंगै किन्तु 1 इयार नि बिसिंगेनो भाइरेल अंगै बरक कमाय जों दिनै आबनो नुखा गोबां मा आबो हायके 1 इयार नि बिसिंगनो फायै भाइरेल अंगै कमाय थांमार नुकजाखा एबा रुगि सुगि नायो किडनी अबो नायो हनै गोबां मा जों नुकजाखा आं साना नायमका अबसि दिनै जे मानै तंनाय रक नफानो बुय बिसास खायांगै थानाय जदि न महाय के सोशल मिडिया फायै मानै तंखे नों मानै तंगि किन्तु सोशल मिडिया फायै महाय के आथार पाथार खालायमानि आथार पाथार कक सामानि एबा निजिनि भिडियो कन्टेन्टनि बागै एबा फेसबुक कन्टेन्टनि बागै एबा शर्ट भिडियो एबा ब्लग आरो कन्टेन्टनि बागै जदि महाय खायनो तंके महायरावनो मथाक माननि जाव कारण नेक्स्ट जेनेरेशन सिनि बसखांनि जेनेरेशन बर ताबुक नुगै आबहायनो सोलोंनाय आबुनि बागै आबहायराव भिडियो न मथाक माननि जाव आं अबनो कयनान मुसुं हामबाय।